हेलो लोगोफोर गोजोन्थों नोंथांमोन बयखौबो दानो समाव आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आरो दिनै 31 मे 2020 आरो 4.0 लकडाउना दिनै जोबनानै थांबाय आरो हादराव मोनसे गोदानै लकडाउन एनाउन्समेन्ट खालामनाय जाबाय बे जाहैबाय 5.0 लकडाउन आरो बे 5.0 लकडाउनाव मा इम्पोर्टेन्ट गाइडलाइन्सफोर दङ आं नोंथांमोननो बिनि मोननै मोनथामसो गाइडलाइन्सफोरखौ खोन्थागोन जेखौ नोंथांमोननि थाखाय आरो जों बयनिबो थाखाय इम्पोर्टेन्ट आरो नोंथांमोना फार्दार डिटेल्सनि थाखाय फरायनानै नायनो हागोन डिसक्रिप्शनाव आं लिंक होना होदों बे डिसक्रिप्शननिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै 5.0 लकडाउननि गाइडलाइनखौ मोजांथारै फरायना लानो हागोन स' माखासे इम्पोर्टेन्ट मोननै मोनथाम गाइडलाइन्सफोरखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन 5.0 लकडाउना दिनैनिफ्राय इफेक्ट जानानै 30 जुनसिम थागोन आरो 30 जुनसिमावहाय बे गासैबो फलोयिं जेसेबांनाखि आयेनफोर दानानै होनाय जादों बे आयेनफोरखौ जोंनि गासैबो भारतनि थागिबिफोरा मानिनानै सोलिनांगोन गाइडलाइन नम्बर 1 नि पेज नम्बर 1 आव जों नायोब्ला नुनो मोन्दों बेयाव रिलिजियास प्लेसेस अफ वर्शिप फर पाब्लिक हटेल रेस्टुरेन्ट्स एन्ड आदार हस्पिटालिटि सार्भिसेस शपिं मल्स धोरोम सिबियारि जायगाफोर धोरोमनि थानसालिफोर मन्दिर मस्जिद गिर्जा बे गासैबो 8 जुननिफ्राय अपेन थागोन एबा 8 जुननिफ्राय बयबो पाब्लिकफ्रा गावबागाव धोरोमनि थानसालियाव गिर्जा मन्दिर मस्जिदाव थांनानै इसोरखौ खुलुमनो हासिगोन अपेनलि बयबो 8 जुननिफ्राय आरो हटेल्स रेस्टुरेन्ट्स आरो आदार हस्पिटालिटि एबा गुबुन जेसेबांनाखि हस्पिटालिटि सार्भिसेसफोर दङ गासैबो हटेल रेस्टुरेन्ट हस्पिटालिटि सार्भिसेस बे एखे रोखोमनि हटेलनि खामानियानो थाङो स' बे गासैबो खामानिफ्रा 8 जुननिफ्राय बिसोरो बिथांमोना गावबा गावनि हटेल रेस्टुरेन्टफोरखौ खुला दोननो हागोन आरो शपिं मलफ्राबो गासैबो 8 जुननिफ्राय खुला थागोन आरो फेज 2 आवहाय स्कुल कलेजेस एजुकेशनेल ट्रेनिं इन्स्टिटिउसन्स जेसेबांनाखि दङ बे गासैखौबो दाबोनो थिरांथा लानाय जायाखै मानोना स्टेट लेभेलनि गभर्नमेन्टजों सावरायखांनायनि उनावसो जुलाइआवहाय बेखौहाय डिसिसन लानाय जागोन होननानै बुंदों फेज 3 आव जों नायोब्ला नुनो मोनो बेयाव इन्टारनेशनेल रेल ट्रेभेल मेट्र' रेल सिनेमा हल्स सुइमिं पुल्स एन्टारटेनमेन्ट पार्कस आरो गुबुन ससियेल पलिटिकेल स्पर्ट्स एन्टारटेनमेन्ट बेफोरबायदिखौ इयुनावहाय सिटुएशनखौ नायनानैसो बेनि गासैबो अपेन खालामनायनि एक्टिभिटिसखौहाय डिक्लेयार खालामनाय जागोन होननानैहाय फोरमायनाय जादों आरो हादर नाङैनो मोनानि 9टानिफ्राय फुंनि 5टासिम स्ट्रिक्टलि सेक्सन 144 कार्फिउ थागोन आरो बेयाव खुनु मुभमेन्टखौहाय इन्डिभिजुवेल मुभमेन्टखौबो एलाउड खालामनाय जानाय नङा जुदि नोंथाङा एसेन्सियेल गोनांथार खामानि दङब्ला नोंथाङा लकेल अथ'रिटिसनिफ्राय अर्डार्स इस्यु खालामनांगोन आरो नोंथाङा अब्लासो बे मोनानि 9टानिफ्राय फुंनि 5टासिम मुभमेन्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो गुबुन कमन गाइडलाइन्सफोरखौ होबावनाय जादों बे जाहैबाय फेस कभारिंस जेरै मास्क गाननाय ससियेल डिस्टेन्सिं आरो बेबायदिनो गेदारिं जानायावहाय एसेन्सियेल बेयाव माखासे गाइडलाइन्सफोरखौ होनाय जादों जेरै गेदारिं जायोब्ला मोनसे जायगायाव गेदारिं जायोब्ला जेरै हाबा जानाय बार्थडे जानाय बेफोरबादिखौ जुदि प्रग्रामखौ खालामोब्ला बेयाव 50 जन पार्सननि बारा मानसि गेदारिं जानो मोननाय नङा आरो मानसि फबनाय गोथै फबनायावहाय बेयाव 20 जन मानसिनि बारा बेयाव गेदारिं जानो मोननाय नङा आरो जेरै बेबायदिनो गय जाना मुजुदलाबायनाय स्पिटिं इन पाब्लिक प्लेसेस गय जाना मुजुनाय थांखु जानानै गारलाबायनाय बेबादिया स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड आरो थांखु जानाय गय जानाय गुटखा जानाय जौ लोंनाय बेफोरो स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड माने बेखौ मावोब्ला नोंथाङा पानिशमेन्ट मोनगोन आरो स' बेबायदिनो गुबुन बेबायदिनो गोबांथार पानिशेबल गाइडलाइन्सफोर दङ नोंथाङा बे आयेनखौ सिफायोब्ला एबा बे आयेनखौ मानियाब्ला मा साजा मोननो हागौ आरो बिदिनो गुबुन कमन गाइडलाइन्सफोर दंबावो नोंथाङा बे गासैबो डिटेल्सखौहाय नायनो थाखाय नोंथाङा डिसक्रिप्शनाव आं लिंक होना होदों नोंथाङा बे डिसक्रिप्शननिफ्राय लकडाउन 5.0 नि गाइडलाइन्सखौ डाउनलड खालामनो हागोन आरो नोंथाङा गावनि मबाइलावनो फरायनो हागोन स' आङो लकडाउननि डिटेल्सखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर दानिया जोङो नायगोन जोंनि आसामनि कभिड-19 नि रिपर्ट आरो जोंनि आसामनि कभिड-19 नि आपडेटखौ नायोब्ला जोंनि आसामनि कभिड-19 नि रिपर्टआ जोबोद गाज्रि मानोना सानफ्रोमबो बिदिनो 150-200 बारायगासिनो दङ आरो मैया मोनानि 9टासिमाव गासै 1185 टटेल पजिटिभ केस जाबाय मैया मोनानि 9टायावनो गासै चिरां आरो क'क्राझाराव 26 जन हाइलाकान्दियाव 20 जन कामरुपआव 13 जन डिब्रुगड़आव 13 जन आरो जरहाटआव 9 जन आरो गलाघाटआव 2 आरो काछाराव 2 गासै टटेल मैया मोनानि 9टायावनो 85 टटेल पजिटिभ केसखौ मोननाय जादों आरो टटेल केसेस दानो जोंनि आसामाव 1185 दङ आरो रिकभार्डआ
163 जाबाय, जायफ्रा कियर जाबाय मोजां जाबाय 163 थांबाय आरो एक्टिभ केसा 1015 आरो जोंनि आसामावहाय थैनायनि अनजिमाया दाबोनो बे 4आनो दङ, थैनाया बारायाखै। स' जोंनि आसामाव बेबायदिनो कर'ना भाइरासनि बारायनाया जोबोद गाज्रि बारायगासिनो दङ। स' बे लकडाउननि गेजेरजों लोगोसे बे कर'ना भाइरासनि गासैबो नियम नितिफोरखौ फालिनानै जों सेफटि थानायानो जोंनि थाखाय मोजां। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।